खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो बयनिसिमबो नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होनो गुरैयै खावलायनाय जाबाय। जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बायदि। दानिया फैदो दिनैनि आपडेट खौरांफ्राव। गलाघाट जिल्लानि तेलिसाल हेरिम्बन नोगोराव सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय बर'नि माहारियारि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि थान्दै जथुम्मानि गेवलां मेल हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव-गोरा ब्रह्मआ बाहागो लानानै खौरां बिजोंनि सिगाङाव बिथाङा बिबुंथि होयो। इउजि ब्रह्मआ बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव नुजानानै गासै बर'फोरनि थाखाय मोजां खौरां आरो गोबां डेभेलपमेन्टनि बाथ्राफोरखौ गावनि खुगाजोंनो बुंथिनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। थैनो गिनाय सुबुंफोरनि थाखाय जोबोरैनो गाहाम खौरां। जोङो मिथिनाय बादिब्ला थारैनो असुर आरो इसोरफोर बादिनो सुबुंफ्राबो थैनो रोङि जासिगोन। दिनैनिफ्राय 6 बोसोरनि उनाव आरोबाव सुबुं माहारिया थैनाय नंले। थारैनो थैनो गिनाय सुबुंफोरनि साननाया जाफुंनो थांगासिनो दङ। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला सासे गोख्रों बिगियानगिरिया बे बाथ्राखौ बुंथियो। बबेखानि सिगां समनिफ्रायनो गोबां गोख्रों डक्टर आरो गोबां गोख्रों बिगियानगिरिफ्रा सुबुंखौ थैनो रोङि खालामनो थाखाय नाजाबोबाय थानायखौ जोङो मिथिनो मोन्दोंमोन। नाथाय सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बे मोगथाङाव जाथावै जाथायखौ मोगथाङाव जाहोनो हासिगौ होननानैबो फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। जोङो मिथिनाय बादिब्ला सासे गोख्रों बिगियानगिरिनि नाजानायावनो फैगौ 2030 मायथाइनिफ्राय सुबुं माहारिया रावबो थैनाय नंला। बे बिगियानगिरिया फोरमायबावनाय बादिब्ला सिगांनिफ्रायनो गोबां लाख लाख सुबुंफ्रा थैनो गिखायोमोन। 2030 मायथाइनिफ्राय सुबुं माहारियाबो थारैनो थैनो रोङि जासिगोन। नाथाय बे बाथ्राया बेसेबां सैथो बा गनायजाथाव फैबाय थानाय समासो फोरमायसिगोन। गलाघाट जिल्लानि तेलिसाल हेरिम्बन नोगोराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बर'नि माहारियारि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि थान्दै जथुम्मा गेवलां मेल हाबाफारियाव मिरु आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव नुजाथिनानै रन्जन दैमारि आरो बारग' NDFBनि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनायनि आबसुनि गोनांथार बिथांखिफोरखौ बुंथिनानै होयो। मिरु आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा बुंनाय बादिब्ला रन्जन दैमारिया बड'लेण्ड आन्दलननि सासे दैदेनगिरि आरो बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरिबो। NDFBनि बारग' आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे सा 7 आरो लोगोसे NDFBSनि सा 56 जायफ्रा हाइकर्टआव NIA कर्टआव आयेन बादियै साजा मोननांनानै सेन्ट्रेल जेलाव नांथानानै थानाय बारग' NDFBफोरखौ महामान्य राष्ट्रपति महामान्य आसामनि रायजोपालनो रेहाय होनायनि थाखाय डेलिगेट हाउसनि गाहाय बिथांखि बादियै बिथांमोननो लाइजाम लिरहरगोनखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। थेंक इउ फर वाचिं।